आफाद गेजेराव फंबाय बिबो बिनानावमोन नै सफैलायबाय लोगोफोरजों बारनायाव दाराव हुलुमा खालामनो दं जों आलाय मादों ini माने माबा नाङालै आंनो नाङा लाइट थाथारदों डाइरेक्ट मनिटर खालामसिगोन लाइभ होनानै माबासो जोंनि चिकेन खावा जाबा होफैनो थाखाय सावराय हरोबा जोंनि बारनाय होनाय दा बिराद बुरजा जागोन गांनि गोदान मोननाय जाबाय दे गांनि गोदान लाबाय दे लासै लासै सियारखौ लानोसो बारा बारा होदोंमोन ओइ माबासो भिआइपि हरगोन जा हा भिआइपि हरदों माथो